खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। भुटान हादोरनि गेलेफु गेजेर हायुङारि क्रिकेट फोथाराव दिनैनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जागायबाय बिफा काप। भुटान आरो भारतनि गेजेराव गोजोर लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय बिफानि बानजायनायजों भुटान हादोरनिनो गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव दिनैनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जागायबाय बिफा काप 2025। दिनैनि बे बिफा कापनि गिबि खेलाया बिटिआर आरो ड्रागन स्ट्राइकार्सनि गेजेराव जायो। बिफा आफादा बोसोरफ्रोमबो भुटान आरो भारतनि गेजेराव क्रिकेट टुर्नामेन्ट खुंबोगासिनो दं। थिग बेबादिनो देग्लाय बोसोरावबो क्रिकेट टुर्नामेन्टआ बिफानि बानजायनायाव दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि भारत आरो भुटाननि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनायखौ बे बिफा कापआ थोजासे हेफाजाब होगोन। बे हाबाफारियावनो आलासि महरै एमपि जयन्त बसुमतारी, इयाम दावबायसा बर' आरो बिफानि गाहाय नेहाथारि दावा पेन्जरजों लोगोसे बिटिआर आरो भुटाननि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। गिबियावनो जोबोद मोजां मोननायखौ फोरमायबाय जे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि बिथिंजों भुटान इन्डिया फ्रेन्डशिप काप 2025 बेखौ दिनै भुटाननि नैबे गेलेफुखौ माइन्डफुलनेस सिटि बानायनो थांगासिनो दं। बेयाव इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियाम बेयाव बिटिआर 11 आरो भुटान 11 बेनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि क्रिकेट मेच जादों। फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदि मेचआ जोंनि गेजेराव जि मोनसे खाथिनि नसुंनि जि सोमोन्दो बेखौ गोजोर खालामगोन आरो गोख्रों खालामगोन। भुटाना जाहैबाय जोंनि नेइबार, बियो मोनसे सार्वभौम राष्ट्रब्लाबो जोंनि इमिडियेट बिथांमोननि नसुङा जाहैबाय जों बड'लेण्डनि सुबुंफोर। बिनिखायनो इन्डियाजों फ्रेन्डशिपब्लाबो जितु जों इण्डियान जाहैबाय बिनिनो मोनसे क्रिकेट बे मोनसे काप बेखौ दिनै गिबि खेबनि थाखाय गेलेनाय जादों। आङो मोननैबो टीमनि गेलेगिरिफोरजों लोगोसे भुटान गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो जोबोद बाख्नायनाय आरो साबायखर होदों। बेबायदि कापआ जोंनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाबोगोन आरो जितु जोंनि बिथांमोनहाबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलजोंनो हान्थियो। जोंबो दिनै नसुंनि हादोर हिसाबै मोनसे गेलेफु जायखौ माइन्डफुलनेस सिटि बानायनो थांगासिनो दं। बेयाव फैनानै जोंनि नैबे ओनसोलनि सुबुंफोरा गोनांथिखौ बिथांमोनाबो बिनिफ्राय सुफुंनानै लायो आरो बेबायदि मोनसे मोजां सोमोन्दोआ जोंनि नसुंनि सोमोन्दोआनो भारत हादरजों आरो भुटानजों जि मोनसे रिलेशनशिप बेखौ जोबोद गोजोर खालामगोन आरो गेलेगिरिफोरनि मोनसे एनकारेजमेन्ट बेयाव लाबोगोन जाय जिनिसखौ जोंनो जोबोद गोनांथार। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो गोबां रोखोमनि गेलेनायजों बियो जोबोरैनो मुंदांखा जादों। जेरै फुटबलनिफ्राय लानानै दिनै क्रिकेट, आरो क्रिकेटआ जोंनियाव बारा पपुलार नङामोनब्लाबो दिनै बे लासै लासै फैबाय थादों आरो बे जाहैबाय जेन्टेलमेन्स गेम। क्रिकेट इज द जेन्टेलमेन्स गेम आरो क्रिकेटआव जोंनि BCCI वर्ल्ड रिचेस्ट बर्ड दङब्ला बे जाहैबाय BCCI, सेकेन्डआव अस्ट्रेलिया। दा बेनिखायनो बे क्रिकेटआ मोनसे रेभिनिउ जेनेरेट खालामो। भुटानाबो बेनि थाखाय जोबोद मोजां मोनसे रेभिनिउ जेनेरेट खालामनो निसय हागोन गेलेनायजों लोगोसे आरो भारत हिसाबैथ' जोंहा दंखायोआनोसै। बेखायनो नैबे गेलेनाया जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानज्लायनायजों लोगोसेयैनो जोंनि गेजेराव हारिमुवारि मोनसे मोनथिलायनो हानाय आरो खाथि मोनसे सोमोन्दो लाखिनो हानाय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा। बेनिखायनो आङो बिटिआर सोरखार, भुटाननि नैबे जा गेलेफुनि क्रिकेट जिखिनि बर्ड दङ बिथांमोननि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायजों लोगोसे साबायखर जासिबाय। बर'फोरखौ मिथियो गासैबो गेमफ्राव आखा-फाखा क्रिकेटआव थालांबाय थानायखौ नुनो मोनो। दा बेखौ थुलुंगानि थाखाय माबाफोर राहा लामा बिनि थाखाय निस्सय एकाडेमिफोरनि गोनांथि जागोन निस्सय। आरो मैया आङो गसाइगाव हाराफुथायाव मोनसे क्रिकेट मेच, बाव फ्रेन्डलि क्रिकेट मेच दंमोन। बेयाव थांदोंमोन आङो। जोंनि बिटिआर 11 ओमफ्राय मिडिया 11
बेनि गेजेराव फ्रेन्डलि मेच जादों बेयाव आं दंहैयोमोन बेयाव थांनानै नुदों जे क्रिकेटनि मोनसे एकाडेमि बिथांमोना खुलिदों आरो उन्दै समनिफ्रायनो बेखौ ट्रेन आप खालामबोदों ग्र' आप खालामबोदों बेबायदि एकाडेमिखौ जोंनो निस्सय गोनां जागोन आरो आङो चिरां जिल्ला क्रिकेट एस'सियेसननि प्रेसिडेन्ट जानानै दं आथिखालाव आरो जोंहा स्टेडियाम मोननो थांगासिनो दं जोङो चिराङाव जोंनो एसिआइआ जोंनो बे स्टेडियाम अलरेडि सेंसन खालामबाय बे निस्सय थाबैनो लुफुंनाय जागोन आरो जेब्ला बे क्रिकेट स्टेडियामा मोजाङै लुफुंजागोन अब्लाना मानसिफोर गेलेनाया निस्सय बेयाव फैगोन आरो दा साफा सानैया एसे रेजेक्ट हांदोंसै दा जोंहा चिराङाव बिजनिनिफ्राय सानै गथ' दङ जोबोद मोजाङै गेलेयो बर' गथ' बियो बेनिखायनो फुटबलावथ' जों दंखायोआनोसै दिनै क्रिकेटआवबो क्रिकेटआ मा खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जुदि जों एसे एवारनेस खालामोबा निस्सय जोंनावथ' नोङो देहानि जि गोहो बोलो बे दंखायो आरो बेखौ मोजां ट्रेन आप खालामनानै गेलेयोब्ला जों फुटबलाव जेरैहाय मुं आरजिनो हादों आर्सारियाव जेरै मुं आरजिनो हादों गुबुन गुबुन गेमाव जेरै मुं आरजिनो हादों क्रिकेटआवबो निस्सय हागोन बिफा होननाय मोनसे आफाद दङ भुटान इण्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसन बिफा माने आरो बे बिफाया बोसोरफ्रोमबो भारत आरो भुटाननि गेजेराव क्रिकेट टुर्नामेन्ट खुंबोबाय थादों आरो बे हिसाबै जोङो देग्लाय बड'लेण्डनिफ्राय इण्डियानि जानानै एबा भारतबर्षनि जानानै जोङो बे बिफायाव जोङो बिटिआरनि मोनसे क्रिकेट गोख्रों हान्जाखौ जोङो बेहाय बाहागो लाहोदों आरो जोङो बड'लेण्डआ भुटानजों नांजाबना थानाय बा उसुं सेरनि रायजो हिसाबै जोङो भारत आरो भुटाननि गेजेराव जि सोमोन्दो दङ एबा लोगोथिनि जि सोमोन्दो दङ बे लोगोथिनि सोमोन्दोखौ जोङो बांसिनै खाबु मोनो आरो नैबे बिफा बे कापनि गेजेरजों जोंनि बिटिआरआवबो जोङो क्रिकेटनि मोनसे जि बारहावा क्रिकेटनि मोनसे जि जोंनि जागायनाय बेखौ जों खालामनायनि थाखाय जोङो खाबु मोनदों जोंनि क्रिकेट गेलेगिरिफ्रा निस्सय बे बिफा कापाव गेलेनानै थुलुंगाखौ मोनगोन आरो जोंनि बे भारत आरो भुटाननि गेजेराव जि मोजां सोमोन्दो बे मोजां सोमोन्दो लाखिनायाव बे बिफा कापआ थोजासे मदद होगोन होननानै आं सानो आरो जों दिनै बेवहाय बे बिफा कापाव दिनैनिफ्राय 7 एप्रिलनिफ्राय जागायनानै 14 एप्रिलसिम बिथांमोना बे बिफा कापखौ खुंगोन आरो बे बिफा कापाव जोंनि गेलेगिरि बिथांमोना थानानै गेलेगासिनो दं। जों बेखौ सावरायगोन जोङो बड'लेण्डनि जि क्रिकेट टिम बानायदों बे क्रिकेट टिमाव गेलेगिरिफ्रा बांसिनानो आसाम स्टेट क्रिकेटजों गेलेनाय आसाम एबा स्टेट लेभेलनि प्लेयार दा बिथांमोनखौ जों सावरायनानै बड'लेण्ड एफसि बायदि फुटबलाव जेरै बड'लेण्ड एफसि दङ हयथ' जों क्रिकेटआवबो बड'लेण्ड एफसि बिदिनो जोङो क्रिकेटनिबो मोनसे टिम जों बानायनो थाखाय सिन्था सरसा खालामनाय जागोन आरो बेनि थाखायनो जोङो दिनैनि बेहाय बे टिमखौ बानायनानै हरनाय जादों। नंगौ क्रिकेटनि थाखाय जोंहा दासिमबो बिटिआरआव गंसेबो स्टेडियाम गैया बेयो थार आरो बेनि थाखाय आसाम क्रिकेट एस'सियेसना जोंनो लाइजाम दैथायदों अदालगुरि चिरां आरो क'क्राझाराव क्रिकेट स्टेडियाम बानायनो थाखाय हा नागिरनानै आरो बेखौ जोङो सावरायगासिनो दङ हानि जि एलटमेन्ट बेयो जायोब्ला निस्सय बिथांमोना बे क्रिकेट स्टेडियामखौ बानायनायाव जोंखौ अनसुंथाइ होगोन एबा हेफाजाब होगोन होनना बिथांमोना बुंदों जों बेखायनो थाबैनो हा नागिरनाय खामानिखौ जों जागायबाय। खास तो बीटीआर सरकार की तरफ से जो सब शामिल हुए हैं वो टीम भेजा है और फिर वेस्ट बंगाल से भी टीम भेजा है उसको शुक्रगुजार हूँ। आप भूटान का जो क्रिकेट का प्रगति है उसको देखने से आपको लोगों को पता चलेगा कि हम लोग सब भारत से सीखा है सो सब कुछ इंडिया से सीखा है। इंडिया में क्रिकेट खेल कर इंडिया में कैसे क्रिकेट का डेवलपमेंट हो रहा है उसी हिसाब से भूटान में वही हो रहा है। तो आज का कार्य जो खेल है वो भी इंडिया सरकार के हेल्प से असिस्टेंस से और ख़ास तो हमारा इंडियन एम्बेसी से उन लोग के फाइनेंशियल सपोर्ट की वजह से हम लोग आज का खेल कर सका। तो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप एक ऐसे कप है जिसको हम लोग को एक क्रिकेट से हम लोग को जो संबंध है जो रिश्ता है फिर गहरा बनाने के लिए उसी कोशिश में कराते हैं। खेल से हमेशा हम लोग बोलता है कि खेल का कोई सीमा नहीं होता है तो खेल में भी तो क्या होता है खेल से हम लोग एक चीज़ बहुत सीख सकता है वो है हम लोग का डिसिप्लिन।
यूनिटी, फ्रेंडशिप, ऑपरेशन सब उससे सीख सकते। और ख़ास तो एक टीम होके एक दूसरे के साथ कंपटीशन तो होगा, मगर बाद में सब फिर दोस्ती बन जाता है। तो इसी के हिसाब से हम लोग उसी हिसाब से तो शुरू किया है भूटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन। कितने टीम इधर पार्टिसिपेट किया है, भूटान का कितना और इंडिया से? अच्छा, आज तो ये पहली बार हुआ है, तो आप लोग को जानकारी देना चाहता हूँ कि जो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप है वो लॉन्च, इनाग्रेशन लॉन्च 2024 में हुआ था, और वो लॉन्च भी हम और श्री प्रमोद बोरो जी ने तो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप को लॉन्च किया कप को। तो इसी की बात आज पहली बार हो, तो इसीलिए हम लोग भी सिर्फ 2 टीम इंडिया से और 2 टीम भूटान से शुरुआत कर रहे हैं। वो भी हम लोग अभी जैसे अंग्रेज़ी में बोलते हैं हम्बल बिगिनिंग, तो हम लोग चाहता है कि वो जो पार्टिसिपेशन है उससे एक एग्जाम्पल बनाओ। तो इसीलिए हम लोग ने BTR के तरफ से एक टीम को स्वागत किया है और दूसरा वेस्ट बंगाल की तरफ से स्वागत किया है, क्योंकि खास तो भूटान और इंडिया का जो सीमा में वेस्ट बंगाल और आसाम ही है, तो इसीलिए हम लोग ने पहले इसी से शुरुआत की है। तो होने के लिए शुक्रगुजार हूँ, खास तो BTR सरकार की तरफ से जो सब शामिल हुआ है, और टीम भेजा है और फिर वेस्ट बंगाल से भी टीम भेजा है, उसको शुक्रगुजार हूँ। आप भूटान का जो क्रिकेट का प्रगति है उसको देखने से आपको लोगों को पता चलेगा कि हम लोग सब भारत से सीखा है, सब कुछ इंडिया से सीखा है। इंडिया में क्रिकेट खेलकर इंडिया में कैसे क्रिकेट का डेवलपमेंट हो रहा है, उसी हिसाब से भूटान में वही हो रहा है। तो आज का कार्य जो खेल है वो भी इंडिया सरकार के हेल्प से, असिस्टेंस से, और ख़ास तो हमारा इंडियन एम्बेसी से उन लोग के फाइनेंशियल सपोर्ट की वजह से हम लोग आज का खेल कर सका। तो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप एक ऐसे कप है जिसको हम लोग को एक क्रिकेट से हम लोग को जो संबंध है, जो रिश्ता है, फिर गहरा बनाने के लिए उसी कोशिश में चालू है। खेल से हमेशा हम लोग बोलता है कि खेल का कोई सीमा नहीं होता है। तो खेल में भी तो क्या होता है, खेल से हम लोग एक चीज़ बहुत सीख सकता है, वो है हम लोग का डिसिप्लिन, यूनिटी, फ्रेंडशिप, कॉपरेशन, सब उससे सीख सकते हैं। और ख़ास तो एक टीम होके एक दूसरे के साथ कंपटीशन तो होगा, मगर बाद में सब फिर दोस्ती बन जाता है। तो इसी के हिसाब से हम लोग उसी हिसाब से तो शुरू किया है भूटान इंडिया फ्रेंडशिप एसोसिएशन का। कितने टीम इधर पार्टिसिपेट किया है, भूटान का कितना और इंडिया से? अच्छा, आज तो ये पहली बार हुआ है, तो आप लोग को जानकारी देना चाहता हूँ कि जो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप है वो लॉन्च, इनाग्रेशन लॉन्च 2024 में हुआ था, और लॉन्च भी हम और श्री प्रमोद बोरो जी ने तो भूटान इंडिया फ्रेंडशिप कप को लॉन्च किया कप को। तो उसी की बात आज पहली बार हो, तो इसीलिए हम लोग भी सिर्फ 2 टीम इंडिया से और 2 टीम भूटान से शुरुआत कर रहे हैं। वो भी हम लोग अभी जैसे अंग्रेज़ी में बोलते हैं हम्बल बिगिनिंग, तो हम लोग चाहता है कि वो जो पार्टिसिपेशन है उससे एक एग्जाम्पल बनाओ। तो इसीलिए हम लोग ने BTR के तरफ से एक टीम को स्वागत किया है और दूसरा वेस्ट बंगाल की तरफ से स्वागत किया है, क्योंकि खास तो भूटान और इंडिया का जो सीमा में है वेस्ट बंगाल और आसाम ही है, तो इसीलिए हम लोग ने पहले इसी से शुरुआत किया है। इस तरह के खेल से भूटान में किस तरह का क्रिकेट का प्रभाव होगा जो पॉजिटिवली दिखाई देगा? अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। पहले तो मैं शुक्रगुजार हूँ कि सब BTR के मीडिया और BTR के जाने माने EM लोग, सब MP सब शामिल हुए हैं आज का कार्यक्रम में। तो आज के खेल में शामिल हुए, इसी के लिए मैं शुक्रगुजार हूँ। तो एक बताना चाहता हूँ कि पहले तो क्रिकेट का हम लोग का भूटान में क्रिकेट का जो प्रगति हुआ है, और जो एक बार तो compared to other districts, so this is the first international cricket ground out here, and in 2024 we have conducted 2 international tournaments here. This is the quadrangular series which was held in October for the men's, so 4 countries participated. Then we have conducted the women's bilateral series which was held in December 2024. So I think we have a good facility which we can host tournament like international tournament. So we have in the future we are planning to host Asian Cricket Council the tournament also, and even we are planning
we have a bigger motives and bigger expression from us that we want to host on the ICC tournaments and all these things. And I think for all of us, we are very very fortunate to have the Gallifrey International Ground, cricket ground, which can host at the international level playing field, and all these things. So you can see by yourself. So it's as good as the international standard size. Okay. Will in the days to come? Yes, I think like Dawson mentioned, so this is just the beginning, just the first start of the Paper Cup. So from here on, every year we are going to have the same cup. So maybe the team might be different and all things, but the Paper Cup will keep on going for from year after year after year. In India, isn't it? बात बताना चाहता हूँ जो विफा कप इंडिया और भूटान के बीच है, तो जैसे आप लोग का इंडिया में IPL का अभी बहुत नाम दुनिया में नाम कमाया है, ऐसे हम लोग विफा कप को ऐसे ही एक क्या बोले प्लेटफॉर्म में खड़ा करना चाहता हूँ। तो ये एक खेल होगा जिसमें इंडिया के जाने माने टीम, सबसे बढ़िया टीम A क्लास A कैटेगरी में उन लोग भी खेल सकता है। तो हम लोग भी ऐसे बनाना चाहता हूँ। तो अभी तो शुरुआत किया है, तो हम लोग ने सिर्फ अभी जो सीड को प्लांट किया है ना, तो हम लोग सोच रहे हैं कि हम लोग का आशा है कि इसको बड़ा बनाएगा और आने वाला कल में जो दिन में साल में हमारा आशा है कि जो भूटान का सरकार और इंडिया सरकार, फिर इंडिया का कॉर्पोरेट हाउसेस, भूटान का कॉर्पोरेट हाउसेस इसको स्पॉन्सर करके आगे लेकर जाके एक ऐसे बनाए कि एक ही IPL जैसे बनाने के लिए हम लोग कोशिश कर रहे हैं। थैंक यू।